आंनो गोसोखांनानै बोरैबा माने दिल मांगे मर होबाय आरो ना माने नांबावगौमोन लोंबाथाय लुगैबावनाय आरो माने ना लोगोफोर नायदो लोंबाथ' माने नांबावगौ जायो नालाय नै जोंनाथ' हटेला लोंग्रासो हटेल नालाय लोगोफोर आरो लोगोफोर खुलुमबाय आंनि रजे अफिसियेल चेनेलाव गासिखौबो बरनाय थाबाय नै जोंहा दायो बालिगरा समकं तिनिआलियाव लोखि पुजा जागोन आरो ना ओमफ्राय बेवहायनो माने हटेल खुलिनो होननानै दामजों नै पेन्डेल बनायगासिनो दङ ओमफ्राय बेयावथ' कमिटिफोरा बानायना होखांबाय बेखौ आरो जोङो माने मोननै खथा बारायना लादो आरो ना बानायगासिनो दङ नै स' गाइस नोंथांमोना नायलांबाय थादो पेन्डेल बानायनायफोरखौ माबायदि स्टाइलनि बानायदों देखिया बानायगासिनो दं गासैबोखौबो बानायगासिनो दं आरो ना गाबोननिफ्राय फुजाया नाथाय अखा हानायजों बानायनो हायाखैमोन दिनै माने सान्दुं ओंखारबाय आरो ना एसे स' नोंथांमोना नायलांबाय थादो बानायनायफोरखौ आं देखायलांबाय थानोसै जोंनि पेन्डेल बानायनायफोरखौ सोर बानायदो सोर बानाया नै नायदो बे गुमै आरो ना ओमफ्राय जोंहा बाबा बानायगासिनो दङ पेन्टु पेनला आरो ना गथ'फोरनि गथ' गथाय साब सेन्टार खाथियावनो ओमफ्राय नेक्सा सासे फैगासिनो दं सार सासे फैगासिनो दं नै नायनो फैदो पेन्डेल बानायनो नायनो फैदो आरो ना आदै जायो आरो ना जोङो आदै मिसिं मा जाग्रा मैखुन फाग्ला जाग्रासो फैदो नै ओमफ्राय नै अखा हानायखाय माने सिन्था होनानै नेवलिलि जालायलायदो आरो ना ओमफ्राय नेक्स्ट दाम दं गथ'फ्रा आयै बेस्रा मेथाइ जाहोनांसिगोन बिसोरखौ ओमफ्राय नै ओरैबायदि दाम दं बानायदो आरो ना एकदम नै खिया मोजाङै बानायजोब्बाय कमिटिफोरा बेखौ खथाब्रै होदो आरो ना लोगोफोर बेयो खथाब्रै स्क्रिम होथ'वाखै आरो ना लोगोफोर ओमफ्राय नै बानायगासिनो दङ नैहाव चावमिन हटेल बानायगोननो गेजेरावसो माने बिराद उसुबिदा जासिगोन आरो ना मानसिफोरा माने गिदिंनो माने बिराद उसुबिदा जासिगोन जोंनिया नै खनायावसो जाहैबाय माने नै लोगोफोर नैबे खनायाव खोनाहराखै माने खनायावसो गोलैबाय आरो ना खनायाव गोलैबाय माने जों खनाखौनो चइस खालामना लाबाय आरो ना फसायनानै ओमफ्राय नैखिजाबो हटेला इफोर गोजा दाइसा बैखिजा थागोन माने उनखिजा थागोन दाइसा बेनि उनखिजाय माने जायगा एसे टेक जागोन नालाय जों नैबेखौ लानाय जादियासै ओमफ्राय नैबेखिजाय आरो ना नैबे सब इफोरो हटेल गोजा आरो ना नैफोरो हटेल राउन्ड आरो ना नोंसाना मा जाखो बानायबाय मा खेल होनो नागिरदों नायनोसैलाय हसो खोनाय बिसोरा गथ'आनो खस्थ' खालामथारदोंहाय गाखोलायनानै गेपिं थाबाय दा नैयाव गेपिं थायाखै एफा मोजां जाबाय नेक्स्ट माने जोङो 10 आवार्स बानायखांनानैसो नैबे तिरपालखौ खोंखांजोबनानैसो दासो बानायफैबाय नालाय अखाजोंनो बानायफैनो हायाखै आरो ना ओमफ्राय गेपिं थाबाय आरो एसे होमबाबो जासाबबाय सानथामल'आलाय ना आंगुर आपेल नै जाना आपेल लायो ओमफ्राय आंगुरा नैयो आरो बिसिना हिन्जावफोरा दासो फैनानै औवा बोबथिंगासिनो दं माने कमिटिफोरनिखौनो जोंनि बायदि बानायनो लुगैनानै दासो बानायफैगासिनो दङ बारायनानै दा लोगोफोर मोनसे बाथ्रा खोथा बावनो बागारदों आङो जोंनि हटेलनि मुङानो जाबाय दिल मांगे मर आं चइस खालामनानै दोननाय आरोना लोगोफोर दिल मांगे मर हटेलाव गासैबो हाबफैनो हागोन बेनारखौ नायदो र' देखायनि आङो र' आंनो गोसोखांनानै बोरैबा माने दिल मांगे मर होबाय आरो ना माने नांबावगौमोन लोंबाथाय लुगैबावनाय आरो माने ना लोगोफोर नायदो सोरबा लोंबाथ' माने नांबावगौ जायो नालाय नै जोंनाथ' हटेला लोंग्रासो हटेल नालाय लोगोफोर सावनाय हांनाय गासैखौबो मोनगोन आरो मा होनो अमा नारजि गानबावबायसै फाग्लिया अमा नारजि मैसो ओमफ्राय गासैखौबो मोनजोबगोन आरो ना अमा बेदर ओमफ्राय दाउ हांनाय दाउ हाइटें हांनाय गासैखौबो मोनगोन आरो ना नैबे हटेलाव लोगोफोर दिल मांगे मराव गासैबो अननानै आंनि हटेलाव गासैबो हाबलांनांगोन अननानै माने हेफाजाब खालामफैनांगोन आरो ना नोंथांमोना नै बेखौ बेनारखौ खासिगोन आरो नैबेयाव
दे